बर'नि मादाव सोर गिबिसिन DIG जादोंमोन? खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोंथिफोरा जागोन जोंना आद्रा थालांनाय बर'नि मादाव गिबिसिन मुं मोनगिरिफोर। गिबियाव दं बर'नि मादाव गिबिसिन गभर्नर रायजो बेंगिरि जानो हानाय सुबुंनि मुङा मा? बन्दुराम कछारी, हरिदास कछारी, जनक मुसाहारि, रन्जित शेखर मुसाहारि। बेनिनो फिननाया जागोन रन्जित शेखर मुसाहारि। दिल्लीयाव बर'नि मोसानायखौ दिन्थिफुंहैजेननाय सुबुङा सोर? बानेश्वर बसुमतारी, जोंदाव बड'सा, सतीश चन्द्र बसुमतारी, अमर नार्जारी। बेनिनो फिननाया जागोन सतीश चन्द्र बसुमतारी। अल इन्डिया रेडिय'आव ग्रामफन रेकर्ड खालामनानै बर'नि गिबिसिन मेथाइ रोजाबगिरिया सोर? गारलाबाथा बसुमतारी, बिनेश्वर ब्रह्म, नीलेश्वर ब्रह्म, बिबुंसार बसुमतारी। बेनिनो फिननाया जागोन नीलेश्वर ब्रह्म। बर'नि मादाव सोर गिबिसिन इण्डियान पुलिस सार्भिस IPS जादोंमोन? तापस बसुमतारी, सन्जीब कुमार नार्जारी, फोरमान ब्रह्म, हरिदास कछारी। बेनिनो फिननाया जागोन हरिदास कछारी। 1963 मायथाइयाव जयेन जादोंमोन। बर'नि मादाव सोर गिबिसिन DGP जानो हादोंमोन? GS बसुमतारी, उपेन्द्र चन्द्र ब्रह्म, रन्जित शेखर मुसाहारि, हरिदास कछारी। बेनिनो फिननाया जागोन रन्जित शेखर मुसाहारि। लोगोफोर, जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो। 22 सोंथियाव दङ जोंना बर'नि मादाव सोर गिबिसिन DIG जादोंमोन? GS बसुमतारी, उपेन्द्र चन्द्र ब्रह्म, रन्जित शेखर मुसाहारि, हरिदास कछारी। बेनिनो फिननाया जागोन GS बसुमतारी। बर'नि गिबिसिन DDPI आ सोर? हरिदास कछारी, उपेन्द्र चन्द्र ब्रह्म, रन्जित शेखर मुसाहारि, बन्दुराम कछारी। बेनिनो फिननाया जागोन बन्दुराम कछारी। बर'फोरनि मादाव सोर इण्डियान फरेन सार्भिस अफिसार जानो हादोंमोन? हरिदास कछारी, उपेन्द्र चन्द्र ब्रह्म, रन्जित शेखर मुसाहारि, बन्दुराम कछारी। बेनिनो फिननाया जागोन उपेन्द्र चन्द्र ब्रह्म। सोर बर' सुबुङा गिबिसिन IAS अफिसार जानो हादोंमोन? सतीश ब्रह्म, हरिदास कछारी, रन्जित शेखर मुसाहारि, बन्दुराम कछारी। बेनिनो फिननाया जागोन सतीश ब्रह्म। बर'नि मादाव सोर गिबिसिन इण्डियान रेभिनिउ सार्भिस जानो हादोंमोन? जनकलाल बसुमतारी, हरिदास कछारी, रन्जित शेखर मुसाहारि, बन्दुराम कछारी। बेनिनो फिननाया जागोन जनकलाल बसुमतारी। बर'नि गिबिसिन पस्टेल सार्भिसनि डाइरेक्टरखौ सोर जानो हादोंमोन? AND कछारी, निरन्जय कुमार ब्रह्म, GS बसुमतारी, नब कुमार बसुमतारी। बेनिनो फिननाया जागोन AND कछारी। BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गिबि गाहाय मावफुं सोद्रोमाया सोर? उपेन्द्र नाथ ब्रह्म, सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि, हाग्रामा महिलारि, प्रमद बर'। बेनिनो फिननाया जागोन हाग्रामा महिलारि। बर'नि गिबिसिन रादाब बिलाइनि मुङा मा? बनजार, बर' रादाब, बड'लेण्ड इंखं, बड'लेण्ड रादाब। बेनिनो फिननाया जागोन बनजार। गिबिसिन बर'नि सुजुगिरिया सोर? नीलकमल ब्रह्म, सतीश चन्द्र बसुमतारी, प्रसेनजित ब्रह्म,
बिजय बाग्लारि। बेनिनो फिननाया जागोन सतिश चन्द्र बसुमतारि। बर'नि गिबिसिन सावथुन फिसार फिल्मनि मुङा मा? हाथरखि हाला, बर'नि फिसा, आलायारन, जुजाइनि अर। बेनिनो फिननाया जागोन आलायारन। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना हो। बर'नि गिबिसिन खुगा लाइसिनि मुङा मा? बिबार, सनानि जांख्ला, मुगानि साखि, जावरिखां। बेनिनो फिननाया जागोन बिबार। ओंखारदों इं 1924 मायथाइयाव। सुजुगिरिया सतिश चन्द्र बसुमतारि। बर'नि मादाव सोर गिबिसिन कलेजनि प्रिन्सिपाल जानो हादोंमोन? फणीन्द्रनाथ ब्रह्म, उदय चन्द्र ब्रह्म, रेणु बर', जनक शंकर नार्जारि। बेनिनो फिननाया जागोन फणीन्द्रनाथ ब्रह्म। आइजोनिफ्राय बुङोब्ला रेणु बर', बरमा कलेजनिफ्राय। बर'नि गिबिसिन गाहाय इलेक्सन कमिसनारखौ सोर जागोरनो हादोंमोन? श'भा ब्रह्म, मनरन्जन लाहारी, महिनी महन ब्रह्म, हरिशंकर ब्रह्म। बेनिनो फिननाया जागोन हरिशंकर ब्रह्म। आसाम आयेन आफादनि गिबिसिन बर' बुंथिगिरिया सोर? रुपनाथ ब्रह्म, नीलेश्वर ब्रह्म, बिश्वजित दैमारी, कामिनी नार्जारि। बेनिनो फिननाया जागोन बिश्वजित दैमारी। बर'नि गिबिसिन बडी बिल्डार आइजोआ सोर? कामिनी, हिमानी बर', दन्दि बर', सोमश्री बसुमतारि। बेनिनो फिननाया जागोन हिमानी बर'। IS आरो ACS उथ्रिसारनो हानाय गिबिसिन बर' सुबुङा सोर? रन्जित शेखर मुसाहारि, रनेन्द्र नारायण बसुमतारि, मनज स्वरगयारि, जनकलाल बसुमतारि। बेनिनो फिननाया जागोन मनज स्वरगयारि। बर'नि मादाव गिबिसिन आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC नि आफादगिरिया सोर? रेखारानी दास बर', रन्जित शेखर मुसाहारि, रनेन्द्र नारायण बसुमतारि, नब कुमार बसुमतारि। बेनिनो फिननाया जागोन रनेन्द्र नारायण बसुमतारि।